सुपार रोंमारथ' हाम्फेया आंलाय रोङासो खोमा सानदोंमोन बहाय ट्रेनिं लाना फैयानोलाय भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये नायनि आङो जानानै जय शिव शंभु बुलायना ओहो नहीं देखा जा रहा यार नहीं देखा जा रहा ओमफ्राय हाम्फेया नै लागावगासिनो वाह थ' लोगोफोर दिनै आङो मंगलबारयाव फैदोंबाबो भिडिअ बानायनाय जायासै माने लाखांबाय आरोना बायदिसिना मैगं थाइगं सानफ्रामबो खरसा बानायबाय थानो गोनां जायो हप्तायै ओमफ्राय बेवहाय हाम्फेया माबा इग रल माने दावदै होनायथ' जायानो बियो आङो रल लादों आरोना दायो बानायगासिनो दं नैबेहाय रल लानानै थांसै नैबे दावदै होनाया ओइस सरि दावदै होनाया आंनि आरोना भाई भाई हटेलनि नामा माने फ्रन्ट साइडथिंनिफ्राय हाबबोबा बिदि नुयो आरोना र' देखायगासिनो आङो नैबे आसथुनाय सुभाष चन्द्र बसु नैखौ बेनिफ्राय ओरैजाय अपोजिट बिथिंनो आरो ओरै हाबलांबाय आं दायो चावमिनफोर जानोबा बिराद मोजां बेहाय चावमिनफोर जों बांसिन जाफैयो चावमिनथ' 30 रुपिस न' हा भेजिटेबल नायनो हागोन बिराद बायदिसिना मोनजायो नै गोथाव गोथाव दायो हाम्फेन लानानै थांसै आङो रल नायदो लोगोफोर प्लास्टिक एक्सट्रा नालाय नांबाय आं मना बुंसे बुंनानै आसरितसो 3000 थाबोलायबाय बेयावनो नैयाव दंबावो प्लास्टिक मोनसे आरो मनासेबाव आसरितसो Dan bisa pasang ini. हाम्फेया बेरेफुंजानि मा मा ओंख्रि संदोंथाय दे बोलांनानै देखाय दाखिनिया नायनि आङो मा ओंख्रि संदों नोङो जलदि देखाय जाया आङो गोथाव नङाबाथाय ओंखामखौनो जाया आङो दिनै दे खनसे एरनानै देखायलाय मा मा ओंख्रि बियो ओयाव माबा हाथर बायदि नुदां आच्छा मछली का वाव मछली मैथाजों ना और वहाँ पर क्या है बेयाव मा दं देखायलाय ओ माय गड आलुजों नासो माथो बिलाय होद जाया आं बिदिखो खैसिं सिंनो ओमफ्राय बेयाव मा दं वाव केरेला आलु भाजा सुपार रोंमारथ' हाम्फेया आंलाय रोङासो खोमा सानदोंमोन बहाय ट्रेनिं लाना फैयानोलाय हा Nuyau. लाय बहा ट्रेनिं लाया नायनां आलुजों केरेला संगासिनो दङ अखायाथ' हागानो रोंखाला बुन्थासो जाबाय नायदो अखायानो हागासिनो बिराद खामानि मावनांगौ दंमोन ओमफ्राय हाम्फेया नै लागावगासिनो वाह माइरं जावगासिनो आरोना माइरं सालिदों लोगोफोर माइरं सालिनो रोङै हिनजावखौ लाबाथाय नै माने हाजिरा लानांगोन आरोना बिराद फैसा थांगोन जोंना हाम्फेया सालिनो रोंखायो लागाव आच्छा वाह गोलोमलायबावदोंसो बिराद गन्थ'गावो नै गोलोमनायखौ नायदो मानो माबायदिखौ बासियो माइरंखौलाय Nui mama thay ni. लाय नुवाखै
Yeah. หนูชง Tut, ได้ tut, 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 tut. Ở đằng không dành xe mang khỉ. บะมากเลยมีสกรันต้องสบาย Ompray? ทำมันสบายโอ้มาเป็นเด็กโอ้มาเป็นเวลาอีกโอ้ไม่นานก็ไม่ค่าโอ้พอนักเจ้า खोन्थानायाथ' ओरैबायदि गोथाव जागोन बायदि खिथाखादों आरो जाहैनि आं रुलाय नायहैनि अदाबाव मा दङ दोखसियाव गोसोआव गैया आं ओंख्रिया दानिया फैबाय आङो अदाबाव मा दं ओंखाम दं वाव केरेला आलु भाजि माय फेभरेट बहा मा दं मैथा ना आलुजों ना आंनि थाखाय हामफे बेलेगाव दोनदोंनो र' नागिरनां बहा दोनदों वाव लसो दोनदों नै मैथा ना लागावनोसै दिनै जानाया र' खुरनानै लाग्रोनोसै आङो हामफेया माइरं जावदों नालाय आं खुरनानै जाग्रोनोसै नायदो लोगोफोर आलुजों केरेला भाजा ओमफ्राय नै मैथा ना मागुरबो दङ बेहाय ना मागुर नै मागुरा सिङाव दङ र' अबेथिं दंथाय आच्छा इलाय नै मागुर सनानि थोरसि सनानि गिलासावसो जायो आङो माबा दै लोङो आङो सनानि माने पितलनि आरोना थोरसि गुबै र' जानानै नायनि आङो मादि जादों नायनि आङो जानानै इसे बसंबोलाय आमा गोथाव माथो नायलाय सासे गोथाव होननायखाय खारबोलायबावो मासि हारामि बेलाय सुवादा ना मागुर दहाय हामफेया सुनायनिया बेनो आरोना बिराद गोथाव मोनो आं केरेला भाजाखौ ड्राइबाबो मोजां मोनो आलुजों एसे ग्रेभि लाब्रा बायदि संबा गोथाव मोनो सोरबा गोखाखाय जानो हाया खिन्थु आं मोजां मोनो आरोना मैथाजों ना साबद्राखाबाय